खाकसांहा मीडिया बंधु रगनो ताखुक रगनो इनके तिनी जों प्रेस मीट मा फाइमानि कारण इनके बसी जे जों मनमोहन पैरुदो 1.5 बছर चिनी बरक आरो तंबायखा निनी 200 300 400 500 600 परिवार हाके तंगमानि चिनी बरक ताकबो तंखो आरो आं बाङै जों सरकार जोंनो मकल चेरिया आबोनि बागै जों 5 आगस्ट फुङाय 8 नि सिङाव जों सुरु खायनाय हांगार स्ट्राइक सरकार जोंनो आसक जाबद नाया बागै जों आन्दोलन खायनि जों बाध्य उंफायहा सारा त्रिपुरा बररगनो जों बननो सानि नायो जे चिनी डिमान्ड जत चुवा बायजादि सारा त्रिपुरा चिनी एमएलए मंत्री जनसाधारण जत इंटेलेक्चुअल बररग जोंनो चुवा बायदि आबहिनि जों प्रेस मीट नि तरफ थेके जों मा साख्लायो जों आरनियो अनेक तंहा 1.5 बছर लायहा जोंनो सरकार ताबक जरा तैरिया कारेन्ट रिया लामा रिया जाथाय रिया बैनि जागाओ के तिनी थांखे तिनी ने तैरियो बैनि जागा के तिनी थांखे तिनी लामा रियो इनके जोंखे 1.5 बছर लाय दंबो जोंनो तै एक थुटा जरा जोंनो खानियाखौ आबोनि बाङै जों बाध्य अंखा जों हांगार स्ट्राइक दंनि नन एक्सेप्ट रिटार्निस ग्रुप जों 3टा डिस्ट्रिक्ट नर्थ उनकुटी दलाय वो जों 1235 फैमिली बीएनसीटी एनएलएफटी एटीटीएफ जों सेंट्रल कमिटी बनो सिद्धांत खायखा जे जों 48 घंटा जों हांगार स्ट्राइक आसकनाय आरो जत जोंनो चुबा बायजादि 48 घंटा उंबो जदि सरकार जोंनो एक्सेप्ट खाया हंगे जों 72 घंटा आसकनाय 72 घंटा खायबो जदि सरकार जोंनो नाया हंगे जों 100 घंटा आसकनाय 100 घंटा खायबो आसक हंगे जों आमरण जों खायनि जों सुरु खायनाय आमरण खायनाय जे आंदोलन सक्सेस यासाक जों बनो याकारिया आंनि बागै जों जत एमएलए मंत्री ईएम जत तंनाय रनो जोंनो चुबादि हिने जों कबक जाओ जे जों 2018 नि सिं जों सरकारनो बार 3-4 बार थागिया बांमा जों मेमोरेंडम रिहा ऑफिसो बुसुक थाहा धर्मनगर जों बुसुक मा खाब्रुङा हाकेफानो सरकार जोंनो ताबक जरा प्रतिश्रुति रयाखो जोंनो कक सायाखो बागै जों ताबक जों बाध्य अंखा जे 48 घंटा जों 5 तारिख आगस्ट फुङायनि 8 नि सिं जों सुरु खायै जों सुरु खायनाय जों जे सक्सेस यासाक जों अब आसकनाय हि जों कमिटी तरफ थेके जों सिद्धांत नाहा आरो जत प्रिपारेशन चलै तंहा आरो चिनी जत तंनाय रगनो जों बनो साख्लायनि मुसुगु 1235 जारा चिनी लिसो तंनाय रग खरक साफानु बात करिखे नर्थ उनुक्ति दलायनि ब्रक जत अब प्रेस नि बिसिं तै खनागै जतनो सकफायनि ओंथौ जों फुन बायत जत कालेक्शन खायमाय आउनाय आं जत प्रेस नि बिसिं नुगै जत मिस करिखे जत फायनाय हि आं कबगो इनके जों तेबो मा साव जों बो हांगार स्ट्राइक न ताकिरिदि क्रिगै तातंनि चिनी दाबिनो आदाय खायनि जों आन्दोलन खायनांनाय थैयासाक आन्दोलन खायनांनाय आमनि बागै जों आशा खायो चिनी दाबिनो जों सक्सेस संनाय हि जों खाखायो आमनि बागै जों जत चिनी सारा त्रिपुरानि बासिनि बर रगनो जों सानि मुसुगु निरक जत जे सिनाय नगनाय जों रिंगिया सियानो निरक चुबा फायदि जत नांख्रु फायदि हि कबगैनो तिनि आं प्रेस किसा कक सामानि बिसिंतै अरनो आं पायरहा जतनो हामबाय आबो केचिनि प्रथम क्लास्टर ब्लेस एंके आईडब्ल्यूएमपी प्रोजेक्ट एके ते कैसा के चिनि केस पेंडिंग केस पेंडिंग तंगो क्लास्टर ब्लेस तंगो ते कैसा के लैंड अलॉटमेंट तंगो अब चिनी 5टा डिमांड न जोंनो तारातारि सक्सेस प्रथम जों सरकारनो सामुचुमाखे ब चिनी थानि कपि तंगो जे जोंनो 4000 एकड़ जोंनो जे कपि रोमा अबनो दायति डिमार्केशन खायरिनि ओंथौ जतनो हामबाय।